फैफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलावहाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदोला एसे भिडिअखौहाय आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै स' आङो थाम्बनेलाव होनाय हिसाबै आङो एसे भिडिअस दिन्थिग्रोनो लादों आरोना स' एसे माने बेवहाय फ्रुइट्सफोर दं आरो ड्रागन फ्रुइट्सआ बोरै जाखो तो बेखौ एसे दिन्थिलांनि तो बिनिफ्राय जोङो मेन टपिकआव हाबगोन बयबो मिथिखाबाय बिदिब्ला जागायलांदिनि फाइनाली रायजोफोर आं नै एसे बारियाव हाबफैबाय आरोना थाम्बनेलाव होनाय बायदियै आं एसे दिन्थिलांनो लाबाय नैबे जाबाय फ्रुइट्सआ नै बरिया गिदिर गिदिर जानानै दं आरोना तो एसे दिन्थिनो लाबाय आरो बेबायदिनो दंबावो सिगांथिंजाय आङो दिन्थिलांगासिनो नैबेयावबो नै बिबार फिसा फिसाफोर दं आरोना तो आरो नैबेयाव गाहायाव दं थाइसे नै बेबायदि गिदिर गिदिर दं आरो नै तो आरो नैबेयाव थाइसे बिराद बरिया दंखायो नै बेसे गिदिर तो माखासे बेबायदिनो फिसा फिसा आरोना लास्ट माने नैबे तो दा आरो सिजन गैला बोथोरा गैला आरोना जोब्बाय नैबेयाव थाइसे दं मोजां बे एसे नै गिदिरथार एकदम आरो बे खावसेथिंबो दङ आरोना बेबायदिनो थाइदोंमोन एसे नै लास्ट आरो बेनो बेनिफ्राय गैला फिथाइफ्रा माने फ्राय जोबजोब्बायानो फानजोबनाय जाबाय तो सिगाङाव एसे दङ नामा बेखौ एसे दिन्थिनि आरो नैबेथिंजाय दङ नै नैबेहाय एसे दङ आरोना नै आरो बिथिं दंलाबायो आरो नैबेयावबो दङ बिथिंजाय दं आरो एसे थाइफा थाइनै बेबायदिनोसै बिदिब्ला गोलाव खालामला बिदिब्ला रायजोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै बेसेखिनियावनो फोजोबगोन आरोना भिडिअखौ फोजोबनायनि सिगां आङो स्क्रिनावहाय एसे दिन्थिनो लादों तो जितु जोंहा PM किसाननि 21 नाम्बार इनस्टलमेन्ट तो बियो हाबनो थांगासिनो दङ आरो दिवालीनि सिगांनो मोनगोन होननानै जोङो गोबांथार निउसफोर बा खौरांफोर जोङो नुनो मोनदों तो एसे नामफोराहाय फैदोंना फैयाखै लिस्टआ जोङो एसे चेक खालामनानै लानो हायो गावबा गाव गुगोल्सआवनो तो एसे आङो बेखौ स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन आरोना तो चेक खालामनानै लादो आरो बयबो चेक खालामखाबाय जानांगौ लोगो लोगो मोननो हाखायोना गुगोल्सआव चेक खालामोब्लानो मोननो हायो आरो तो बेवहाय बेबायदिनो डिस्ट्रिक्ट भिलेज बायदिसिना बेबायदि होनानै बेवहाय जोङो चेक खालामनो हायो अपसन दंजोबखायो दानिया जों गुगोल्सआव फैदिनि आरो नामखौ एसे चेक खालामनानै लादिनि आरोना तो नाम दंना गैया गुगोल्सआव थांबाय किसानाव थांबाय PM किसानाव थांनानै जोङो नैबाव नायनो मोनखायो जोङो गोजौनियावनो नै बेनिफिसारि लिस्टआवहाय थांबाय बेनिफिसारि लिस्टआव थाङोबानो जोङो बेवहाय सेलेक्ट स्टेट मोनखायो जोंना आसाम डिस्ट्रिक्ट मोनखायो डिस्ट्रिक्टआ जायना जेराव बाक्सा बा बाक्सा साब डिस्ट्रिक्ट होबाय बागानपारा बा बागानपारा होबाय बाक्सा बा बाक्सा होबाय ना तो बेबायदिनो जोङो बेवहाय भिलेजखौ बेबायदिनो होदो जायखिजाया मोनसे जायना जि गामि ना बेखौ होनानै जोङो गेट रिपर्ट होदो अब्लानो जोङो बेवहाय बेबायदि लिस्टफोरखौ ओंखारबोनाय नुनो मोनखायो आरोना तो जों चेक खालामनानै लानो हायो बेवहाय बेबायदिनो गोबांथार नामफोरा ओंखारबोयो आरो